दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आंनि मुङा थरायना बारसि बर', जिल्ला सनितपुर, बियाब भालुकपुं, दिंखन क मेथाइनि गिबि सिरि नों आफा सोरजिगिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि। सारस्रि हरदो गियान अ आफा फारि फारि। सारस्रि हरदो गियान अ आफा फारि फारि। गाबज्रि हरदों जों नोंखौ गोथार गोसोजों। हांख्राय हरदों जों नोंखौ निखावरि सोलेरजों। गाबज्रि हरदों जों नोंखौ गोथार गोसोजों। हांख्राय हरदों जों नोंखौ निखावरि सोलेरजों। जाफुंसार होफैदो जिउनि लामाखौ। जों देरहासारग्रा मिथिसारग्रा अ आफा मुलुगनिगिरि। नों आफा सोरजिगिरि
गोजोन्थों।